मागो मागो सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा दिनै मागो फोरबो फालिदों। धेमाजि जिल्लानि सेमेन्टसापरि हालामनि सिङाव थानाय 1 नं बुरा भक्त बाथौ थानसालियाव 2 नं 3 नं जयपुर, 1 नं बुरा भक्त बरिमुरि, 2 नं 3 नं बरिमुरि, मागुरमारि आरो बरिमुरिया बर' गामि गासै गं 9 गामिनि जथायै बानजायनायाव सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा मागो फोरबो फालिदों। साननैनि हाबाफारिजों 15 आरो 16 जानुवारि थामहिनबा 29 पुस आरो 1 मागोआव गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दिनै गिबि साननि हाबाफारि बादियै फुंबिलि समाव थानसालि आरो जायगा फोसाबनाय, गय, थाइजौ, खान्थाल बायदि बिफाङाव थाराय जिगाब थुरि खानाय, फिथा सावजेन्नाय आरो सावराय जुथुम बायदि हाबाफारि लानाय जायो। गय, थाइजौ, खान्थाल बायदि बिफाङाव थाराय जिगाब थुरि खाजेनगिरि आलासि महरै बाहागो लायो। सिमेन्ट बियाब बाथौ गौथुमनि दौरि आफादनि आखान्थि आफादगिरि मुस्रि अक्ष सरगयारि बिथाङा। फिथा सावजेनगिरि आलासि महरै बाहागो लायो गोजोनपुर गामिनि मुस्रिमा तिल'थमा गयारि बिथाङा। दिनैनि गिबि साननि हाबाफारियाव गोबां रायजो राजा आरो दौरि आरो दैदेनगिरि बिथांमोना मैखोमै बाहागो लायो। गासै गं 9 गामिनि जथायै बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों 1 नं बुरा भक्त बाथौ थानसालियाव खुंफुंजानाय मागो फोरबो फालिथायनि सोमोन्दै बानजाय आफादनि आफादगिरि मुस्रि सुनित बसुमतारी आरो फिथा सावजेनगिरि आलासि मुस्रिमा तिल'थमा गयारि बिथाङा मा फोरमायखो खोनासंदो। खुलुमबाय बयनिसिमबो रादाब बुथुमगिरि बिथांमोनजों लोगोसे गासै रायजो राजानो आङो मागो फोरबोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि हांख्रायनाय लेखा आंखौ फिथा सावजेनगिरि महरै आं दिनै बाहागो लाफैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो दा थावनि फिथा सावनाय जादों, बेनिफ्राय एन्थाब आरो लोगोसे फिथा लावदुम बेफोरखौ बानायनाय जाबाय। ओरैनो फिथा सावजेननाया जोंनि बर' बाथौ धोरोमनि गोलाव समनिफ्राय सोलिबोनाय मोनसे खान्थि। बे खान्थि हिसाबै दिनै जोंनि बाथौ धोरोमारि बाथौ सिबिग्रा आइजोफोरा फिथा सावजेननो थाखाय दिनै बे मोनाबिलि समाव लाहार फाहार खालामदों। बे लाहार फाहार खालामनायाव आंखौ सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमा हांख्रायनाय लेखा गिबि फिथा सावजेनगिरि सासे जेनेबा दैदेनगिरि महरै आंखौ हांख्रायनाय जादों आरोखि। ओरैनो आङो फिथा थावसिखौ सावबाय आरो गोबां रोखोमनि फिथा सावबावगोन। बेवहाय फिथा सावनाय जागोन फिथा लावदुम आरो एन्थाब आरो इदिनो नारेंखलनि फिथा बायदिसिना सिरा बायदिसिना रोखोमनि बेयाव खालामनाय जागोन आरोखि फिथा। गावहायारि खुंथाय मोनसे दङ। दा बिनिनो जोंहा गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनसर बसुमतारी सारखौ जोङो गाहाय आलासि महरै मोननो हादों। बेनिफ्राय जोंनि ओनसोलनिनो जिल्लानि सिङाव थानाय गोबां बर' माहारिफोरनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जोङो बेवहाय आलासि महरै जोङो लानाय जादों। फोरमायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि बर' समाजाव माने गोदो गोदायनिफ्राय जों फ्राय उन्दै समाव जोङो नुनो मोनाखै होनबाबो जायो। ओरैनो गामिफोराव जानला मानला माने बानायलाबायनानै सावलाबायनायखौ जों एसे नुनो मोन्दों, खिन्थु नेम निथिनि गेजेरजों जोङो नुबोनो मोनाखैमोन। दिनैहाय बेखौनो जोंनि बाथौ धोरोमा बे गोमालांनाय जि आसार खान्थि एबा नेमखान्थि बेखौ दिनै बुरखांफिननो थाखाय बेखौ बाथौनिफ्राय बेखौ लानाय जादों। दा बेनिखायनो जोंनि गोबां लाइमोनानो होनजायो एबा जोंनि आगुनि
जाय बिथांमोन दं बिसोरबो गोबाङानो मिथिया बे बेलागुर सावनाय जि मेजि सावनाय बेखौ बेनिखायनो बयखौबो जेनेबा मिथिहोनो थाखाय बेखौ मानि थाखाय सावनाय जायोमोन बेखौ दा जोंनि बाथौ धोरोमा दुलाराय बाथौ गौथुमा बेखौ फोरबो हिसाबै लाफानानै बे मेजि सावनाय एबा बेलागुर सावनाय हाबाफारिखौ लाफानाय जादों। बेखौ आं बुंनो लुगैदों बे खोथाखौ दा दिनै बुंनो सानोबा दिनै जोंनि समाजाव एबा बर' समाजावल' नङा जेसेबां माहारियारि जोंनि समाज दङ दा गासैबो सुबुंफोरानो बांद्राय मडार्न जुगजों खारफानो नागिरदों। दिनै मडार्न गोदान जुग होननानै दिनै गावनि हारिनि जाथिनि नेम निथि कालसार बेफोरखौ बयबो बावलांनो हमदों। बेनिखायनो जों बेखौ बुंनांगोन दिनै जिहेथु लोंनाय जानाय बेखौ नुनानै गासिबो माने सोलोंदों। दिनै जों सोरखौ दुसिनो जोङो गिबियावनो दुसिनांगोन बे खोथाखौ बुंनो थाङोबा जों गागिफोरानो बेफोरनिफ्राय जोङो जानगाराव थानांगोन। दिनै उन्दै गथ'फोरा बेखौ नुनानैनो फ्राय सोलोंदोखौ जों बुंनांगौ जागोन। दिनै जोंनि जिहेथु फोरबो मागो फोरबोआनो जा जिखुनु जोंनि माहारियारि फोरबोखौ गारनानै दिनै बांसिन जोङो जिहेथु गोदान बोसोर जानुवारिफोरावसो जों बांसिन रंजानायफोरखौ नुनो मोन्दों जोंनि नेम निथिखौ गारनानै। दिनै नेम निथिखौ गोबाङानो माने फालिनो बायो गोरलैजों खारनो नागिरदों माने गोरलै नेमखान्थिजों खारनो नागिरो। दिनै नेम निथि होनबाथाय गोबाङानो माने फालिनो बायो। बेनिखायनो जों बेखौ बयबो जोंनि गागिफोरानो बेखौ जोङो गिबियावनो आङो नोंथांमोननि जि निउस पर्टेल मिडियाखौ आं बरायग्रोनानै लानाय जाबाय। दा सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मागो फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। दिनै साननैनि हाबाफारि लानानै बेखौ खुंनाय जादों। दिनै गिबि हाबाफारियाव फुंनि समावनो जोंहा सिमेन्ट बियाब दुलाराय लाइमोन आफादनिफ्राय जोंहा मोनसे धोरोमारि जि सोंनाय बादायलायनाय लानाय जादोंमोन। बेनो जाहैबाय जोंहा धोरोमनि नेमखान्थि मा हाबाफारि दं धोरोमजों लोब्बा थानाय बे बाथौ थान्दै बिजाबनिफ्राय बेखौ लानाय जादोंमोन। बे जोंहा फुंनि समाव जोबनानै थांबाय। बेवहाय जोंनि ओनसोलनि गोबां माने रोंगौथि गोनां जा फरायसाफोरानो बाहागो लाफैदोंमोन। दा बेवहाय जोंहा प्राइजबो होनाय जादों। सेथि बान्था आरो नैथि बान्था थामथि बान्था बेसिम। दा बेनिफ्राय दा जोङो नैथि हाबाफारियाव दङ जोंहा जि मागो फोरबोनि फालिनायनि जोंहा मोनसे जि आगुनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय जोंहा बे मागो फोरबोआव फिथा देनाय एबा फिथा सावनाय। दा बे हाबाफारिखौ जा दङ फिथा सावजेनगिरि हिसाबै जोङो मोननो हादों जोंहा जोंनि सिमेन्ट सापुरि गोजोनपुर गामिनि मानगोनां जा तिल'तमा गयारि बिथांखौ जोङो फिथा सावजेनगिरि महरै जोङो मोननो हादों। बेनिफ्राय जोंहा बेनि उनाव दा 5 बाजिनाय लोगो लोगोनो जोंहा दौरिफोरनि मोनसे सेमिनार जथुम दङ। बे सेमिनार जथुमा जोंहा 5 बाजिनाय लोगो लोगोनो बेखौ जोङो जागायनाय जागोन। बेनिफ्राय जोंहा दिनैनि हरनि समावनो जोंहा जि जोंनि धोरोमनि दिनैनि बे लोब्बा लानानै जोंहा जि बेलागुर सावनाय दा बेखौ जोङो सोरांसि गाबोननि फुङाव जों बेखौ सावनाय जागोन। जा दिनैनि जि हाबाफारिजों लोब्बा थानाय जों बेखिनिखौनो लानाय जादों। जोंहा दिनै मोनसे थालांबावदो जोंहा दिनैनो दाहाय जोङो मोनानाय लोगो लोगोनो जोंहा जोंनि धोरोमजों लोब्बा गोनां जोङो गोदोनिफ्रायनो बेखौबो जों फालिबोबाय थादों। बेनो जाहैबाय जा थाइजौ खान्थालाव जोंहा जिगाब खानाय। जों बेखौ खायोब्ला जोंहा गोदोनिफ्राय फोथायनाय दङ जिखुनु बिफांफोरानो जेनेबा फिथाइ थायग्रा बिफांफोरानो जोंनो नांगौ बायदि गोग्गो फिथाइ होयो होननानै जों बेखौ फोथायनाय दं। बेखौबो जोङो दाहाय हाबाफारिखौ लानाय जागोन। जि हाबाफारि
जोंहा फुंनि समाव गिबि हाबाफारियानो जाहैबाय जोंहा फिरफिला बिरहोनाय। जोंहा सिमेन्ट बि आब्दुलारे बाथौ गौथुमनि जि फिरफिला बिरहोनाय बेखौ जोङो 8 बाजिनाय लोगोनो जों बेखौ बिरहोनाय जागोन। बेनिफ्राय जोङो 10 रिंगानिफ्राय जोङो मोनसे सावरायमेल लानाय जादों। दा बेवहाय जोंनि सिमेन्ट बियाबनिनो सिङाव थानाय जेसेबां गामिफोर दङ बेनिफ्राय गासिबो रायजो राजाफोरा बाहागो लाफैगोन। दा बेवहाय जोङो आलासि महरै मोननो हादों, गाहाय आलासि महरै जोंहा जोंनिनो BKWC एबा आउट अफ BTRनि बाहेराव जोंहा